मोदोमानो बिगुरा माबायदि जिलाबलांखो आयो माथो दाब्लिया खोथिया रानगासिनो हेल' एभरिवान नै जोंहा दिनै माइ गायबाय गसा लाबाय मा नांगौ बिदिखौ हाल जांख्रा माइ गायगासिनो नै मामाया माबा थोरसि सुगासिनो दङ दंखलावहाय नै आं माबाय जाग्रा लोंग्रा लाबोबाय बेयाव सिंग्रा दङ बुन्दिया गोदै दङ नै माबा मुरि देखायगासिनो दङ ओमफ्राय आरो आं माइ गायनायखौ नै देखायनो थांगासिनो दाब्लियाबो माइ गायबाय दङ दाब्लिखौबो देखायहैगोन आं दाब्लिया माबायदि माइ गायो नायदो एसे सोर सोर माइ गायखो गायाखै खोन्थाहरदो कमेन्ट्सआव लोगो नोंथांमोन फ्रेन्ड्स आंनि पियारा अनसायग्रा आंनि इउटुब चेनेलखौ लोगो नोंथांमोन नैबेनो बुन्दिया गोदै ओमफ्राय नैबेयावहाय सिंग्रा दङ सिंग्रा ओमफ्राय नै मुरि होयो ओमफ्राय मामाया दाहाय साहा फुदुंसिगोन ओमफ्राय दुब्लिसिम थांसै लेट्स गो नैबेयावहाय दै सारगासिनो दङ दुब्लिफोरा रानखावजोब्बाय अखाखौ नेनानै नेयै नेयैनो जोंना माबाया माइ गायनाया लेट जाबाय एसे नैबे दंग'निफ्राय दैखौ बोगासिनो दङ ओइनिफ्राय दंग'आ बिराद गोलाव नै आलु बेंग्राया जिरायना दङ बेयाव आलु बेंग्रा होनो दे बेखौ गाइसमोन आलु बेंग्रा नैबेनो दुब्लिया दाब्लियाबो माइ गायगासिनो हजों माबा खोथिया रानगासिनो दङ ओजों आदै मादै गासिबो दंजोबो आब' आयं दुब्लियाव हाल जांख्रानि माइ गायनानै रुवानिफोरा नायदो सिनि दखानावनो मोनखागोन माथो भिडिअ बानायनायखौ नैबे मादै बियो बेयो जोंनि बाबानि मा होनना बुङो बेखौ फंबायनि हिनजाव बिदिखौ मादै होनांगौ ना मादै लाजिदोंनो माने नै होनो मोखांखौ देखायलाय मादै एसे लाजिबाय ओजों ट्रेक्टरा थाव गैलान्दां बन्द' खालामथ'ना दोनबाय नै आलु बेंग्राया आंजों फैफालायबाय आलि होयोनो बियो आलि रोङा दे गाइसमोन बियो देखायफ्लानायसो बिना आलि होनो रोङा बियो आं दायो बाबांसिनबाबो दुब्लियाव हाबबाय नै दादिमोना माबा खदालजों आलि होगासिनो आलि दानबाय दङ बिसोरो दब्लायसे गायखांबायानो नै दब्लायसे गिदिरथार आरो नै गायबाय दङ आरो ओरैबो गायजोबगोन आरो बेखौ दिनै सानसेयावनो फोजोबजोबखागोन माथो दाब्लिया खोथिया रानगासिनो नै माबायदि फारा फारि गायदों दसेनो जोबगोन बियो दिनै सानसेयावनो जोबजोबखागोन नै बिथिंबो दङ बिथिंबो खामानि मावग्राफोरा नै खदाल लानानै फुंनिफ्राय आलि दानगासिनो मेंदों एसे रेस्ट लादों आरो ओमफ्राय नै आदैमोनबो जिरायना दङ बे जिरिना फैलायबाय हाय हेलौ होन दे जिरिना नै हाफोरा माबायदि रानखावजोबनाय हन्दाजोंसो दै सारगासिनो दङ दाहाय बेजोंबो दैया हाबफैजोबगोन आरो ओमफ्राय दै मोननायाव गायग्रोबाय जों दायो थिंख्लि बेरायजोब्बाय गाइसमोन आंखौथ' जोनो हायासै लोगोफोरखौ जोबाय ओमफ्राय बे गायनो थांनायाव बेयावनो आं पाइप बोलाबाय दंमोन आरोना पाइप बे मेचिनजों दै सारनाय डिलिभारि पाइपखौ बोलाबाय थानायावनो लोगो सानैसोखौ हरबाय ओमफ्राय आंबो नुनानै गिनानै खारनाय ओमफ्राय बे माबा खाथियावनो सोमलि दंफां दङमोन सोमलि दंफाङाव सौदावनानै मोदोमानो बिगुरा माबायदि जिलाबलांखो आयो सोमलिनि सुवा बिराद सायोलै बिस दङ गैया बेयावबो ओमफ्राय फिसा हायलाबजोबदों बेयाव सादों गाइसमोन ब्लगा बेखिनियावनोसै आं देखायजोबथ'ला आङो आरो माखासे ब्लगफोरखौ आं आरो बानायनानै देखायगोन सानबावदोंमोन नै साजोबनाया हामथारला
सोमलिनि सुआ बिराद बिस दङलै बिराद साबाय नै आं बेखिनियावनो दोनथ'बाय ब्लगखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन